गिबियावनो गासै बर' रायजो राजाफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। जों मैयानिफ्राय अर्थात 30 आरो 31 डिसेम्बर 2019 इं खालारनिफ्राय जोंहा केसि सिमला मिउजिक स्कुलनि रुफाथि मायथाइ फोरबो लोगोसे सालबारि जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि नैथि बोसोरारि जथुम्मा बियो सोलिदोङो। थारैनो जों खोब गोग्गानाय मोनदोङो। केसि सिमला मिउजिक स्कुलनि रुफाथि मायथाइ फोरबो बे फालिथायखौ फालिनानै जोङो गोग्गानाय मोनदोङो। मानोना दिनै बे गोलाव 25 बोसोरनि गेजेरावहाय जोङो जोंनि बे मिउजिक स्कुलनिफ्राय माखासे राफोद महरगिरिफोर सोरजिनो हादों। जोंनि गेजेराव दिनै मोजां मेथाइ रोजाबगिरि जों सोरजिनो हादों, मोसागिरि सोरजिनो हादों। बेनिख्रुइ गोजोनथावसिन बाथ्रा थानो हाया। आरो दिनै जोङो बे रायजो राजाफोरनि मददजों, रायजो राजाफोरनि सापर्टजोंनो बे गोलाव 25 बोसोरखौ जोङो मिउजिक स्कुल हिसाबै सामलायबोनो हादों। आरो दिनै जोंनि बे सेलिब्रेसन सिलभार जुबली सेलिब्रेसन, बे सेलिब्रेसनावबो जोंनि ओनसोलनि गासै रायजो राजाफ्रा जोंखौ मदद खालामनानै दिनैनि नैबे हाबाफारिखौ जाफुंहोदों। थारैनो बेबो जोंनि थाखाय गोजोनथाव। मैया जोङो जोंनि बे मिउजिक स्कुलाव थानाय बा खाथि खालानि गुबुन मिउजिक स्कुलफ्राव थानाय बे फरायसाफोरखौ लानानै मोनसे मेथाइ रोजाबनाय बादायलायनायबो लानाय जादों। दा बेवहाय जोंनि उन्दै गथ'फोरनिफ्राय लानानै जे लाइमोनफोरसिम माखासे बादायारिफ्रा बादायदों। दा बेखौ नुनानै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। थारैनो जोंनि गथ'फ्रा जायफ्रा दिनै मिउजिक स्कुलाव फरायबाय दं, बै गथ'फ्रा इयुनाव साफा राफोद महरगिरि जानानै ओंखारफैनायनि मोनसे आसा दङ। बिदिनो जोङो जोंनि नैबे नैथि बोसोरारि सालबारि जिल्ला बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि बे जुथुम्मायावबो जोङो मैया माखासे बाथ्रा लानानै सावरायदों जे जोङो जोंनि ओनसोलाव थानाय बे महरगिरिफोरखौ माबोरैजाय जोङो सावथुन मुलुगनि साफा राफोद महरगिरि हिसाबै दिहुनलांनो हायो, बेफोर खोथाखौबो लानानै जोङो सावरायनाय जादों। थारैनो जोंनि गेजेराव माखासे दावगाफुनाय मोजां महरगिरि दङ। एक्टिं खालामनो रोंनाय, एक्टिं खालामनो गोसो जानाय बैफोर गथ'फोरखौ लानानै जोङो मैया सावरायदों। सम आरो सुबिदाखौ नायनानै बिथांमोननो जोङो मोनसे प्लेटफर्म सोरजिना होनायनि मोनसे बिथांखि लादों। थारैनो बिदि खालामोबा जोङो इयुनाव जोंनि बर'फोरनि गेजेराव सावथुननि साफा राफोद महरगिरि हिसाबै मोननो हागोनखौ जोङो आसा खालामनो हायो। दा बिदिनो जोंहा सानावबो माखासे ओंथिगोनां हाबाफारि लादों जोंनि बे ओनसोलाव। नैबे कक्लाबारि साफागुरि ओनसोलखौ लानानै आरो जिहेतु जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशना सालबारि जिल्ला, बे हिसाबै जोङो सालबारि जिल्लानि बेन्दोङाव थानाय जेसेबांखिनि गोजाम महरगिरि दङ, जायफोरा बर' हारिमुनि फोथाराव गोदोनिफ्रायनो गोबाव समनिफ्रायनो मैखोमै बिहोमा होबोबाय दङ, बिथांमोनखौ जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों मोनसे मान बावनायनि हाबाफारि लादों। दा मख'जाथावै बिथांमोननि गेजेराव दङ भुबनेस्वर महिलारि, बिथाङा सासे गोजाम जांख्रिथायारि मेथाइ रोजाबगिरि, जाय बिथाङा थुंग्रि बिदिनो थैसाम बायदिसिना केसेटआव बै समाव जांख्रिथायारि मेथाइ रोजाबनानै जोंनि जांख्रिथायारि जोहोलाव जोहोलावजो दा बर' लाइमोनफोरखौ मोनसे थुलुंगानाय होदोंमोन। दा बिथांखौबो जोङो मान बावनो लादों। बेबायदिनो जोंनि ओनसोलनि दशरथ दास, बिथाङा जोंनि हालामनिनो, बिथाङाबो गोबाव समनिफ्राय जोंनि समाजनि गेजेरावहाय सासे मिउजिक डाइरेक्टर, सासे मेथाइ रोजाबगिरि महरै खामानि मावबाय थानानै इयुन जोलैखौ थुलुंगा होदों। बिथांखौबो जोङो मान बावनो थाखाय थिरांथा लादों। बिदिनो किरन बर', जानो हागौ गोबाङानो बिथांखौ सिफुं सुनायखौ नुदों। बिथाङा फारसे आखाइजों आसि गैयाबालासिनो बिथाङा माने खोब मोजां सिफुं सुयो। बिदिनो बिथाङा मेथाइबो रोजाबो, दायना थफ्लाबो दामो। बिथाङा सासे माने अलराउन्डार, सासे माने आर्टिस्ट आरोखि। ओंखायनो बिथांखौबो जोङो दिनै नैबे हाबाफारिनि गेजेरजों मान बावनो नागिरदों। आरो बे हाबाफारिजोंनो सोमोन्दो लाखिनानै जोङो गांसे गोसोखां लाइसि दिहुनदों। बे जाहैबाय देंखोनि गहेना। बेवहाय जोङो जोंनि हालामनि हारिमुवारि माखासे जारिमिनखौबो लिरनाय जादों। आरो जोबोद गोजोनथाव बाथ्राया बेनो, बे बिजाबखौ दिहुननो थाखाय
बे गोसोखां लाइसिखौ दिहुननो थाखाय जोंनि बिटिसिनि इएम बिथां अनसुमै खुंगुर बर'आ जोंनो अनसुंथाइ होदों। बेनि थाखाय बिथांनो जोङो खुंफुं आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरगोन। बेबायदिनो जोंहा दिनै गेवलां मेलाव मोनसे जोङो ओंथि गोनां सावरायनो लानाय जादों। बेवहाय जोंजों आलासि महरै लेंहर जादों डक्टर प्रदीप कुमार ब्रह्म गोरायुं जरहाट मिउजिक स्कुल बिथाङा फैगोन गाहाय आलासि महरै फैनानै बिथांनिफ्राय जोङो जोंनि मिउजिकनि सोमोन्दै माखासे बाथ्रा मिथिनो हागोन। दा बिथाङा फैबाय दङ। बिथांनिसिम जोंनि लेंहरनाय लेखा फैनायनि थाखाय साबायखर बावहरगोन। आरो दिनैनि बे गेवलां मिटिंखौ बेखेवनानै होगोन जोंनि समस्तिनिनो बिथां थानेस्वर बसुमतारी बिथाङा बेखेवगिरि आलासि महरै बिबुंथि लाखिगोन। थिग बेबायदिनो गबिन्द नार्जारी साहित्य एकाडेमि एवार्डी आरो आगुनि बड' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिथाङा सासे थांखिजानाय बिबुंथिगिरि महरै बिबुंथि लाखिगोन। थिग बेबायदिनो जोंना दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बिथां मन्टु बर' बिथाङाबो बे गेवलां मेलाव बाहागो लागोन। बिदिनो जोंनि सापागुरि कक्लाबारि आन्सलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मन्टु गोरा बर' बिथाङाबो बे गेवलां मेलाव बाहागो लागोन। बिदिनो जोंनि हालामनि माखासे मानिजाथाव सोद्रोमाफोर फोरोंगिरिफोर समाज मावथिफोरखौ जोङो माननि आलासि महरै बे जथुम्मायाव लेंहरनाय जादों। बिथांमोना जों लेंहरनाय लेखा जों खावलायनाय लेखा बयबो फैनो होननानै खोथा होदों जोंनो। बिथांमोननोबो जोङो रोजा रोजा साबायखर बावहरगोन। आसा खालामदों जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि इयुन जोलैनि फैबाय थानाय जाय बिथांमोना हारिमु सिबिनो गोसो दं, जाय बिथांमोना मेथाइ रोजाबनो गोसो दं, जाय बिथांमोना मोसानो गोसो दं, थारैनो बिथांमोना बे हाबाफारिनि गेजेरजों मोनसे थुलुंगा मोनगोन आरो जोंनि आलासिफोरनिफ्राय माखासे बोसोन मोननो हागोनखौ जों आसा खालामदों।